Good morning लोगोफोर नै गोजोन बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नै दिनै जों दा थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना गोदान बोसोरनि नै आं फार्स्ट टेस्ट खालामनो नागिरदों आरोना नै ओरै लेमलागासिनो दं मानसिफ्रा हनै सासेया हुख'लागासिनो दं ओरै जाग्राफ्रा नै जमलाजोबना दं टेस्ट लाना नायनि आरोना बेखौ बानलु लगायबाय सिनिखौ लगायबाय जासिगोन आरो आं Muria जाबाय देग्लाय बोसोरनि ओपनिं थ' नायलांबाय दा जाबाथाय देखायगासिनो दं नै लेमलागासिनो दं नायबाय था लोगोफोर बानै देखायगासिनो दं टेस्टखौ मायदि जायो गासैफोरानो बानलु संख्रिया माबा दुन्दिया माबा माबि देनानै होबाय आरोना टेस्ट खालामनाय बोरै जादों बारा जायाखै मोजां लगायलाय लोगोफोर नै लाइबो बावबाय गिबि खेब देग्लाय बोसोराव गोदान बोसोराव माने टेस्ट खालामना नायसिगोन आरो थाइजौफोरनि दे रानदो दासो रानदो खालामनानै लोगोफोर नायलांबाय था र' bro jalan oh tao lại được lấy xây ra đúng không ạ तो बिनो दिनै ना भिडिअ लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय